खुलुमबाय निउस चेनेलनिसिम दिनै आसामनि राजथावनि गुवाहाटीआव खर'होजाय स्पर्ट्स कमप्लेक्सआव बर' हारिनि बागुरुम्बा दौ मोनसे जारिमिनारि मोनसे दिनै दिन्थिफुंनाय आरो बेखौ दिन्थिफुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव। बे हाबाफारियाव बर' हारिनि गासिबो बागुरुम्बा दोहौखौ बुहुमाव गोसारहोनो थाखाय आरो लोगोसे जारिमिनारि मोनसे बिदिन्थि लाखिनो थाखाय बेखौ दिन्थिफुंनाय खालामनाय जादों। आरो बेहाय जोंनि गिबि इन्डियानि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि फैगोन, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैगोन, लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथांबो नुजागोन आरो आसामनि गुबुन गुबुन बिफानाव थानाय मन्थ्रिफ्रा फैगोन। आसामनि गासैबो बर' हारिनि जानानै बेहाय मोसाखावरि 10,000 लोगोसे दामग्रा देग्राखौ लानानै 11,000 बाहाय दामग्रा देग्रा आरो मोसाग्रा बिथांमोना बाहागो लादों। बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा जे दिनै बर' हारिनि बागुरुम्बाया बुहुम दरबाराव मोनसे प्रतिष्ठा एबा गोसारगोन, जारिमिनारि थागोन। जोङो बड' पिपल्स पार्टी जानानै गोसो गोथारै फरायबाय आरो बर' हारिनि बे जारिमिनखौ बुहुमाव गोसारनो थाखाय बयबो आसामनि बा इन्डियायाव थानाय गासिबो बा इन्डियानि बाहेरायाव थानाय नेपाल आरो लोगोसे बांलादेश बिथांमोननिफ्रायबो फैदों बे बाहागो लानो थाखाय। बिथांमोनखौबो आङो गोसो गोथारै बरायबाय आरो सारा आसामनि जिल्लानिफ्राय बर' रायजो राजाफ्रा बाहाय बाहागो लाफैदों आरो बयखौबो बिथांमोननिसिम आङो गोसो गोथारै बरायबाय। आङो आरोबाव बिथांमोननि जा बाहागो लानाय आरो बर'नि बागुरुम्बा बे मोसानायखौ बा दोहौखौ बुहुमनि दरबाराव जा जारिमिनारि मोनसे रेकर्ड लाखिनो थाखाय खालामदों, बिनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बे हाबाफारियाव मदद आरो हेफाजाब होदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बे हाबाफारिखौ बाहागो लागोन। बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावो। मेडिया नायगिरि नोंथांमोननिसिम आङो नैबे जोंनि बर'फोरनि जि मोनसे बिराद गिदिर सान, जिहेथु जोंनि गुवाहाटीयावहाय जि मोनसे बागुरुम्बा मोसानाय, जाय हाबाफारिखौ मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा आरो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननि जि बानजायनायाव दिनैनि बे बिराद गिदिरथार मोनसे बर'नि गेजेराव जि जारिमिन जानो थांगोन, जाय जिनिसखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बेखौ बानायनायनि जि मोनसे थांखि लादों, बे हाबाफारिया बावैसोनि समनि गेजेरावनो जासिगोन आरो गोबां रायजो राजा बिथांमोना सारा आसामनिफ्रायनो आरो बाहेरानिफ्राय बिथांमोना फैदों। आरो बे हाबाफारिनि गेजेराव जोंनि मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दिनै बाहागो लागोन। दा जोंना प्रिपेरेसन जागासिनो, जोबोद मोजां मोनदों। आरो बेफोरबादि मोनसे हारिनि गिदिरथार खामानि मावनाय आरो हारिनि देरगाथाव जि मोनसे खामानि, बेफोरो जोंनि थाखाय अराय सम गनायथाव। आरो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों फैबाय थानाय समावहाय जे बर' हारिनि मोसानाय मुसुरनाय धोरोम आसार खान्थि गासैखौबो सारा प्रिथिबियावनो मोनसे बे बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि, आरो बेखौ सिनायथि होनायाव जों बयबो साफ्रोमबो बर' सुबुङानो दिनै बेयावहाय मदद होनांगोन आरो बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन। बाथ्रा बेयो हिस्टरिक माने जारिमिनारि मोनसे आयदा। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ बिश्व दरबाराव माने प्रमट खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ जा हाबाफारि लादों, जोङो ट्राइबेल संघनि जानानै एबा कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल अर्गेनाइजेशंस अफ आसामनि जानानै जों साबायखर बावदों। बिराद मोजां इनिसियेटिभ लादों बेयाव। ओरैनो जोंनो एबरिजिनेल मानसि, एबरिजिनेल हारि बर' हारियानो गेरेमसा हारि, गतिके जोंनि राव थुनलाइ कालचारखौ प्रमट खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ जा इनिसियेटिभ लादों आरो बेजों लोगोसे बिटिसिनि बारग'
चिफ प्रमद बर' बिथाङा आरो दा थाखानाय चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना ज'यै बा आबसुआ माने दिपेन बर'नि दैदेननायाव जा जोंहा बर' फरायसा आफाद आरो जोंनि हारिमु आफाद गासैबो ज' थुनलाइ आफादजों लोगो नांनानै जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ आरो कालचारफोरखौ जा हारिमुखौ दावगाहोनो थाखाय जा हाबाफारि लादों बे जोबोद माने गनायथाव आरो जोङो गोसो गोथारनिफ्रायनो जों साबायखर होदों आरो जों सानो जे बै जा इनिसियेटिभ लादों बे हाबाफारिया बर' हारिखौ आरो गेरेमसा हारि हिसाबै जा दानायाव मदद होगोन आरो जोङो आवगायना थांबाय थागोन।